खुलुमबाय लोगोफोरा रागैमोन नोंसोर माबोरै दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाथिफैलायबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आं दा अन गुन्दैबो नांगौ नालाय बेयाव अन गुन्दैखौ देनानै लाबाय नै ग्राइन्डाराव अन गुन्दैखौ देबाय साना प्रसादखौ बेयाव लोगोफोरा हागासिनो दा दसेनि उनाव देगासिनो दं थांगासिनो दं अनलाखौ एरना लाग्रोनो नै आं दा अनलाखौ ओंखामबाय लोगोफोरनो अन गुन्दैया जाबाय ओमफ्राय दा बैयाव 10 फाथलि बहायोना बैयाव बाथौआव नांगौ माने अन गुन्दै लारि लारि होयो नालाय जोंनो बिदिब्ला साना हानायाव थांदिनि जोंना दा बाथौ आर'जनि प्रसाद सानाफोरा गासिबो जाजोब्बाय इथिं नारेंखल आपेल आंगुर खुसेर गासिबो जाजोब्बाय नैथिं साना प्रसाद नैथिं गयखौबो खानानै लाखानो नागिरदों जों इथिंजाय आरो कागजखौबो हानानै लाखाबाय लाइजौ लाबाय लाइजौ लाखानोसै नैथिं दा डिसप'जेल गिलास बैयाव आं माइरं गुन्दैखौ दहाय देनानै लाखाबाय दा बिदिब्ला लोगोफ्रा फारि फारि नायलांबाय थादो आं दा आर'जआव थांबाय थानोसै लोगोफोर आर'ज गाबनाय जागोन ना जालाथाय मानसिफ्राबो गैजोबानो खाम साम दामनो नांगोन ना बिरादनो सान्दुं मोदानबाय लोगोफोर दसेनो लोगोफोर गामिनि भिउखौ ना लोगोफोर बिराद मोजां गोजां बोथोराव थानो बिराद मोजां गरम बोथोरावसो एसे सान्दुं गोसा जायो नालाय बारा मोजां क्लिप लानो हालिया आङो एसे लाजिबो ना गोदान नालाय मोजां मोनग्रा बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोरखौ मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर